मोनाबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोनखौ आंनि बे टिलिजन बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायबायखौबो दायो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोदों जाहैबाय माखासे खोथाफोर। दा जोंनि बे इउटुबावहाय बा ससियेल मिडियाआवनो होन दा बेवहाय जोंना मा जागासिनो दङ, दावराव दावसि जागासिनो दङ। सानै व्यक्ति जेन'बा साथामखौ हमना ला, ओरैनो एनिथिं एमजे आरो लोगोसे जेम्स मोसाहारि आरो लोगोसे ब्रादार फकास। दा बिसोर साथामजोंहाय माखासे गन्डगल जागासिनो दङ। दा बेवहाय इउटुबारजों इउटुबार माने जालायोबा बिराद माने गोरोन्थि आरो माखासे बिदिनो फिसा इसुफोरखौ लानानै। दा जोङो मा खालामनांगोन, गावजों गाव जेन'बा जोङो मिलायनांगोन, माखासे बिदिनो रायज्लायनांगोन। जोङो माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो मा होनो गावजों गाव जोङो सलुसन खालामनांगोन। नाथाय माने ससियेल मिडियाआव नङा, ससियेल मिडियाआव जोङो हगारना लायोब्ला मा जायो, मानसिया माने बेनो खोथाफ्रानो माने लावलाङो आरो बेखौ आं सानो माने नोंथांमोना ओरैनो मेलाय माखासे बिदिनो मानि थाखाय गोरोन्थि जादों। दा बेबो जेना जागासिनो दङ, माने जों दा नुगासिनो दङ। दा बेबो बेखौ बुङो आरो बेबो बिदि रिप्लाय होयो आरो दा जोङो बेखौ नुगासिनो दङ। नोंथांमोन ओरैनो ब्रादारमोन माखासे नोंसोर गावसोरनो जेन'बा फननि गेजेरजोंहाय सलुसन खालाम खोथाफोरखौहाय। दा फिसा माखासे जाथायफोरखौ लानानै ससियेल मिडियाआव भाइरेल बिदिनो खालामना लानो नाङा। दा बेयाव थानाय माखासे मानसिफोर गुवाहाटियावहाय जायफ्रानाखि न'आव जेन'बा बोखारजादों, बिसोर बिराद दुखु दङ। नोंथांमोननि ओरैनो जेन'बा दावराव दावसिखौ जेन'बा खोनासङोब्ला जेन'बा खोनायोब्ला माखासे जेन'बा बिसोरनि गोसोआबो जेन'बा नार्भास जानो हागौ। दा जोंनि थाखायनो बिदि जाबाय होननानै। दा बेखायनो मा खालाम, नोंथांमोना ओरैनो गावजों गाव मिलायबानो जाबाय। दा बेवहाय माने दावराव दावसि जानायनि गोनांथि गैया। दा नोंथांमोनावनो ओरैनो टेलेन्ट दङ, एडुकेटेड मानसिफोर आरो लोगोसे बिदिनो माखासे बुजिनो हानाय गियानफोर दङ। दा बेफोरखौ नोंसोर ओरैनो बेखाराव गारालासिनो नोंसोर ओरैनो नोंथांमोना बुजिनानै जेन'बा जिहेथु गावजों गाव मिलायनानै ओरैनो गोरोबफिनो, आं बेखौ साना माने बेखौ सानो। आरो लोगोसे बिदिनो नोंथांमोना ओरैनो हायोब्ला माने मोजां जेन'बा भिडिअफोर बानाय बिथांमोननि थाखाय माबोरै जेन'बा सुबिदा होफिननो हागोन सरकारा, बिथांमोननि गेजेरजोंहाय बिथांमोनजों सावराय। आरो लोगोसे बिदिनो जाहाथे बिसोरो जेन'बा मोजां माखासे हाफोरखौ बिसोरो बेयावनो थाफैनो मोनो। दा गेदेर मानसिफोरजों जों रायलायनांगौ। दा मा जादों माने हानिसो जादों माखासे खोथाफ्रा, खिन्थु माखासे बिदिनो पलिटिकेल लाइनाव थांदों, माखासे बिदिनो इउपिपिएल बा बिपिएफ नै बेफोरबायदि खोथा थांदों। खिन्थु बिदि नङा आरो माने गावजों गाव मिलायलाय, बिदि खोथाफोरखौ जों लाबोनो नाङा ससियेल मिडियाआवहाय। दा गावजों गाव जों बिदि जायोब्ला मा जायो, बिराद माने मालाय गुबुन हारिनि मानसिफ्रा मा जागोन, नोंसोरखौ माने जोंखौ मिनिगोन आरो माने जोंखौहाय मिनिगोन। माने बर' मानसिफ्रा बिराद माने बिदि जाबाय थायो सानफ्रामबो बिदि आरो खिन्थु गादबनो थाखायबो माने चान्स मोनो आरो बेखौनो मा खालाम, नोंथांमोना ओरैनो मिलायबानो जाबाय। जेबो नङा माने बियो एसेबां माने गिदिर बाथ्रा नङा। नोंथांमोना ओरैनो मोजां रायलाय आरो लोगोसे बिदिनो गावजों गाव जेन'बा खोन्थालायबानो जाबाय माखासे मा प्रब्लेम जादोंमोन, बेखौहाय नोंसोर ओरैनो रिपिट खालामनानै नोंसोर सलुसन खालामबानो जाबाय। थेंक इउ, अल दा बेस्ट। नोंथांमोना ओरैनो गोसोआव लाबानो जाबाय। आं बेखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय। थेंक इउ, अल दा बेस्ट।